Hi guys, welcome back to the channel. गिबियावनो बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनाय बावबाय। आसा खालामो बयबो मोजाङैनो मोजां दङ। दायो आङो थांनो ओंखारदों पाठसालायाव फंबायखौ दोननो थांदों उदालगुरिनि फंबाय। बिथाङानो जाबाय उदालगुरिनि गोबावथार जाबायमोन जोंहानाव फैनाया आफानि कारजोआव फैनायानो। बेनिफ्राय दिनैहाय आङो फंबायखौ दोननो थांगासिनो दङ पाठसालासिम। स' पाठसालालागै दोननानै फैनोसै। नायलांबाय थादो भिडिअखौ जोबजासिम। दा कफि अर्डार होदो, कफि लोंखांनानैहाय पाठसालासिम दोनना फैसिगोन आरो। ओमफ्राय नोंथांमोनाबो हाबफैबानो जाबाय बाक्सायाव फैयोबाथाय, सिमलाजों स्पेसियेल सिमला खैजा फैबाथाय बृन्दाबनाव हाबबानो जाबाय। बेनि सार्भिसफोराबो मोजां, लोंनानैबो मोजां मोनगोन साहाफोरखौबो। कफिया मोनफैबाय जोंना, कफिया मोनफैबाय। पिस केकबो होफैबाय जोंनो, राउन्ड गल केक, राउन्ड थेंक इउ। दे टेस्ट खालाम। माबायदि फेभरेट गल निंकि राउन्ड गल केक फंबायनि फेभरेट गल निंकि साबो। बेखौ अर्डार फिदिंना लाग्रोनांगौ। मजा। फाइनालि जोङो पाठसाला मोनफैबाय। दायो फंबाय थांसिगोन फंबाया। भुटाननि गारिफोरा माजा फैखादो, जोंबो बारबोबाय बिसोरखौ दा नैयाव पाठसालायाव क्रसिङाव। दे थांदो होमबा। बाय बाय। दे थां होमबा। बासआ बेयावनो थांदो दे। खारो होमबा। दिनैनि जि ब्लग बेखौबो बेखिनियावनो दोनथ'नोसै।